हेलौ लोगोफोर फैलायबाय दसे सम हरनि समाव नाथाय बारा गोबाव माबा जायाखै टाइम जायाखै नालाय लाइभ मोनसे फैबावबाय आरो ना 7:26 जाबाय नालाय सोरनिखौ नायदो बे नै सोरनिखौ नायदो सोर सिनायना सिनाया जोंहा हिनजावा सोरनिखौ नायदों साबसक्राइब गैबावा मा नाम गलापि बर' बेजों आंजों नै बिसोरो इउटुबाव चेनेल खुलिबा आंनियाबोसो माने मिथियोना बिसोरना गोदानसोमोन होमबानिया 1K साबसक्राइबारल'सो जादोंमोन मिथिबाय लोगोफोर गलापि बर' ब्लगा मिथिबायना ओमफ्राय बे मानसिया माने आङो सिगां माबायावनो मबाइल बे बायलाला बनायबानो बेबो बिसिनाव 1K जादोंमोन आरोना ओमफ्राय दायोनो बिनि साबसक्राइबार दायो 3K जाबावबायसो होमबा सानना नायदो लोगोफोर होमबा बिनियाबो बांद्राय भिउस जायामोन आरोना सिगां दायो देनजार भिउस जाग्रा जाबाय आरोना देनजार भिउस जाग्रा जाबाय दायो हौवाखौल' हमनो थांदों आरोना बियो स' मोजां नाङो बेनिखौबो नायनानै आरोना दानिया सिगां माने बांद्राय माबा दिहुननो रोङामोन आरोना ओमफ्राय जोंहा आरो बबे मोनसे भिडिअखौ बांसिन नायो जोंहा बुरिया आं खिन्थाना होनि आरोना सोरनिखौ नायो नैबे नेटआ मालाय स्ल' जादों आंनिफ्राय हटस्पट लादों आरो सिम गैया आरोना नै बे आब'निखौ नायो बांसिन माने बिना साबसक्राइब खालाम जायाखैलै लोगोफोर मिथिबायना गाज्रि मोना आरोना माने बे सिम गैया आरोना माने एकाउन्ट खुलिनाय जायाखै नालाय बेनिखायनो साबसक्राइब खालामजाया आरोना खिन्थु बे आब'निखौ बिराद मोजां मोनो आरोना भिडिअखौ नायनो जानाय भिडिअखौ नायनो आरोना बिराद बेक माबा खिन्थानि आं नै बे आब'निया माबा आरोना मा नाम सना नार्जारि 4K जाबाय बिथाङा बेनि भिडिअखौ नायनो जोबोद इन्टारेस्ट मोनो आरोना नै जानाय फान्थाव फ्राय सोर सोर नाया नायना लाबानो जाबाय सना नार्जारि माने आंना हिनजावा बेखौसो नायो आरोना नै सना नार्जारिनिखौ जानायखौ बिराद स्टाइल स्टाइल जायोना बियो इन्टारेस्ट नाङो आरोना जानाया इन्टारेस्ट बेखौ मोजां मोनो ओमफ्राय आरो जानायफ्रा देनजार सलिद जायोना बियो देनजार सलिद जायो आरोना जानायफोरा लाफा दोलो नो जा गोथाव मोदोमबाय बानलुआ बिराद इन्टारेस्टिं जायो आरोना माने साबसक्राइब गैया होननायखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा मानो होनबा हटस्पटसो लादों नै आंनिफ्राय सिम गैया बिनिया नै नोंथांमोना नायना लानो हागोन नै सिम गैया ओमफ्राय साबसक्राइब खालामजायाखै एकाउन्ट खुलियाखै नालाय साबसक्राइब खालामजाया नायदो नै साबसक्राइब खालामजाया नै बेबायदि देखायो आरोना साबसक्राइब खालामजाया नै सिम गैयाना सिम गैयाना ओंखायनो साबसक्राइब खालामजायाखै आरोना बेखायनो ओमफ्राय दायो मटरखौ गायसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलां ओमफ्रायो लाइक खालामनानै होदो मोजां मोना आरोना बेखौ भिडिअखौ नायनो ओमफ्रायो दायो होमबा आङो मटरखौ गायनानै लाग्रोनोसै मैगं बेगरा नै आंना बिन बेगर माबा बेगरजों गाजरजों बिबदिङा बिलाइ ओमफ्राय मटरखौ गायजोब्बाय नै आङो सोलोंना ला लोगोफोर सोर सोर मैगं खेथि खालामनो रोङा बेनिफ्राय सोलोंना ला आब'निफ्राय सना नार्जारिनिफ्राय दायो हाबफबसै नै मैगंखौ गायखांबाय दायो हनै जाबावबायसो बेहा आंनि चेनेलखौबो नै आंनि चेनेला फैबाय आरो बिनाव आंनि चेनेला मिलायो जों माबायाव थानाय दलगाव थानाय नै माबा नानि माबा 4K थांबाय आरोना दाखालि माबायाव थांनायनि लाइभ फैदो आरो अननानै कमेन्ट खालामदो सोर सोर नायदो दा आंनो साबसक्राइब गैबावा नै आंनो साबसक्राइब गैबावा बिदि नैलाय आंनो साबसक्राइब गैया आरोना मानो होनबा माबायाखै नालाय खुलियाखै
मैयायो जों माबायाव थांनाया नै नाया फैबायलै माबा माबासो थांबाय दानाबा जों मोसानायखौ नायनोबा नै लोगोफोर र' देखनानै एसे है मा जाखोलै मबाइलानो मा जाखो हें जाजोब्बाय जों मोसानायखौ एसे देखायनो दे लोगोफोर नोंथांमोना नुवाखैबा नायलाबानो जाबाय र' एसे देखायनोसै ससे मा जाखो बेलाय हलाय आंनाव बानाय होदों आं मोसानायखौ देखायनि नोंथांमोना नायबानो जाबाय आं हगाराखै आरो दासिमबो हगाराखै दाखालि बर'दिनाव मोसानाया आरोना जादोंना जायाखै एसे कमेन्ट खालामना खोन्थालाय नोंथांमोन देखायगासिनो आं दसे उनाव र' दे जुलि खालामगासिनो इथिं हिनजावा माबाव खालामना बेक खामफिन बे बि टु के ट्रिपोल नोंनि जिर' नायासो नाइन हायदों नै नायलाय हले नै मैया थांनाय नाया माबायावहा गवाटि दलगाव होननाय जायगायाव लोगोफोर हाय हेलौ ओरैबायदि दाम खम खमाव मोनो मिथिनाय नाखौ लोगोफोर सायना मागुरफोरखौ 120 थाखा केजिफोराव मोनो ओमफ्राय सान्दा नाफोरखौ 80 थाखा आधा केजियाव 80 70 थाखाफोराव मोनो आरोना आरो खम खमाव मोनो खुसियाफोरखौबो मा ना नांगौ गासैखौबो दाम खमावनो मोनो आरोना बे जायगायावहाय ओरैबायदि बेयाव मबाइलाव फिसा नुदोंदि मबाइलाव फिसा नुयो आरोना गोदोर गोदोरसो बे लोगोफोर मबाइलावहा बे मथा मथि 1 केजि जाहां गोजा हाय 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 हेलौ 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 होद हेलौ हाला हेलौ आ नै हरबावबाय येस इउटुब नै ओमफ्राय सोर बेलाय फ्रिनिनो ए प्लीज लाइक करो कमेंट करो हमारा चैनल को सब्सक्राइब जल्दी से जल्दी 1K हो जाएगा बेखौ दाखालिबाव आङो खाम जानायमोन खिरखियावनो दिस माबा थैयिखाय बेयावनो जाबाय आरोना मा हाय हाय हरबाय थाखो अनलि हाय हाय बोला था दूसरा कमेंट करो ना खाना खाया कि नहीं खाया इसको कमेंट करो नै बिराद दुखु नांनायमोन आरोना दाखालि ओंखाम जानायाव नै खिनाय जानाङा खिनाय जानायमोन ओमफ्राय दुखुजोंनो ओंखामखौ जानानै गानहोना होबाय आरोना बिदिनो खामखौ जाबानो खिनो ओंखारो खिनाय जादोंमोन ना आंनि फेभरेट गान नैबे गेजेरनिया हौवासासो आरोना हिनजावखा जाना मोसादों सोरबाथ' नुखाबाय जानांगौ हौवासा जानासो मोसादों आरोना बियो थांबाय नैबे जाबाय दाउ बेदरमोन आरोना गोदान बोसोरनि नैबेयाव जोङो माबा खालामनाया रिल्स खालामनायमोन आरोना लोगोफोर 1 थारिख जानायदो 1 थारिक जाबायमोन आरोना हिनजावफोरबो रोंलायलायो 1 थारिक जाबायमोन बे खालि हरनि 12थायाव खामनाय आरोना इखो माहा मोसानाय गिर्जायाव 12था जाबायमोन ए बाहेराव उम इसोर बेबो 12था जानायाव आरोना बे लोगोफोरा मोसानायफोराबोथ' मबाइलावबो जा ओमफ्राय नोङो ओइथिं मिनिसोदों हनै ओमफ्राय गरम आं मोसाखादों दिनैसो आरोना नुदों दिनैसो नुदों आङो गिदाबो मोहा मोननाय एकदम दुखुनि गान नैबे आंनि हिन्जावा बाजार थांनायाव लानायमोन आरोना बिदि खिथाजोबना होयो आरो बाजार थांनायाव लानायमोन बे गथ'नि मोसानायखौ नाय आरोना आं केमेराखौ लानायखौ नुवाखैमोन आरोना बियो माने बे इदिखौ नायै नायै मोसादों आरोना इसोरो गथ' सानैया नैबे गथ'आ आंनि दाखालि जे ब्लगाव दङ ब्लगाव नुजाबाय थायो बेबो
नारें जानायखौ नायनांगौ दा बिनिखौ बिसोरो बे जाबाय RS 200 हिनजाव लानो लानो नोंलाय होननायखाय जेबो नायनाङा हिनजाव लानो होननायखाय लानाय आरोना इखो थोद लासिगोन बिराद लाजियो गाव लानानै अनलि 20 लाइक लोगोफोर अननानै लाइक खालामना होदो तरमुस फाननाय सोमखोर एक्टर बेखौ खावनायसो नैबे गथ'आ नुवाखै आरो ना केमेरा लानायखौ नाय रखम नायो दा केमेरा लानायखौ नुनानै खारबाय आरो चेलेन्ज नांदोंमोन आरोना बे हिनजावखौ हाग्रोना हायाखै बेल' जानो हायो नामा आं जानो हाया नामा बायदि खिथाजोबना होबालाय बायनाया नङा आरो फुजायाव थांनायाव सिलाइ गावनायमोन आं मोसानायखौ देखायनि र' खनसे आं भिडिअ होआखै आरोना आं मोसानायखौ आं मोसानाय मदांखौ र' उदै गैयालै कहाँ गेले हामलायगो डान्स ये आच्छा नै एबार आं मोसानायखौ आयाव नायदो नेदानो आरोना सावन है कपिराइट फैगोन दां होद आदिबासिना सिगाङावसो आं मोसानाय लोगोफोर ओइ जोंनिया आरोना आरो जोंनिया आरोना ओरैनो आं मोसानाय फोजोबनांगौ फोजोबनो हा हा नोंना थगायनाय जायाखै माने सानसेयावनो सोलोंनाय दसेल' सोलोंनाय 2 घन्टाल' सोलोंदो ओमफ्राय डाइरेक्ट मोसाखादो आरोना मोसानाया गाज्रि जादों आरोना ओमफ्राय माने सोलोंब्रबनायसोना लोगोफोर जेनेबा दिनैनो सोलोंबाय माने 2 घन्टासोबो सोलोङाखै आरोना जोङो ओमफ्राय डाइरेक्ट मोसाखादों स्टेजआव बेसेबां थांग्रा जाबाय गानखौ गाना बेलेग जाथिना ओमफ्राय लाजिनानै रोङै थांस्राबाय आरोना एकदम मगरसाबाय आरोना स्टेजखौ मगरबाय आरोना लोगोफोर ओइ थांखाबाय
थाखाय आरोना मोसानायानो सुंदर ये बना ले धरती के ये सुंदर नया साल में महिमा का रब स्तुति का रब ये सुंदर नया साल में सुंदर ये बना ले धरती के बावगारस्राबाय आङो थांसाबो आरोना आङो लाजिनानै बिदि हारसिं मोसाबाय सुंदर नया साल में नया साल के बेखिनियानो आरोना लोगोफोर आंनि मोसानाया मानो होनबा सानसेयावनो सोलोंबाय आरोना 2 घन्टासो सोलोंबाय ओमफ्राय डाइरेक्ट मोसाखाबाय नालाय बेयावहा जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय टाइमाबो गोबां जाबाय दायो आं दोनथ'नोसै आरोना माने सिगांनि भिडिअफोरखौ नायनो टाइमा दायो 7:42 जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा बाय बाय गाबोनो मोनगोन मोनसे लाइभनि गेजेरजों लोगो मोनगोन आरोना बेलेन्सआबो जोबथारसै आरो बेलेन्स सोनो हाबासो माने फैलायनाय जासिगोन आरोना फैलायनोसै आरोना लोगोफोर बिदिबा बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय